दिनैनि बे बुब्लियाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ जोङो फोरमायना होनो लुगैयो जाहाथे जोंनि दुनुं बेहबारि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बाथौ धोरोमनि सिबियारिफ्रा जे गोग्गो ओंखारबोदों जाहाथे आरो बेबायदि नेक्स्टआव आरो जोङो आइ आफा होननानै जोङो ज' ज' बिखा फोरदायनानै जों जाहाथे आरो बिनिफ्राय जोङो साबसिन जोङो बानायनो हायो मन्दिरफोरखौ जोङो बिनिफ्राय साब सिखोनसिन खालामलांनो हायो जों नाजालांबाय थागोन आरो बेजों लोगोसे जोङो जानाखि मावनांगौ आद्रा दंबावो बेखौ जाहाथे जोङो मोजां रोखोमै जाहाथे जों मावलांनो हायो जानाखि जों दिनैनि बे अपेनिंआव माने एसे रां रुफानि प्रब्लेम हिसाबै जों जानाखि एसे मावनांगौ बेखौ जों एसे खमजुरियैनो जोङो मावनांनाय जाबाय आरोखि जाहाथे आरो जों आसा खालामो नेक्स्टआव जोङो मोजां जोङो जाहाथे खालामलांनो हायो। बाथौ धोरोमनि गुबुन गुबुन गामिफोरनि गामियारि बिथांमोना माने आर'ज गाबनाय हाबाफारिखौ पुर्निमा अमाबस्यानि अनगायैबो बिदिनो बिस्थिबार मंगलबार बेबायदियावबो आर'ज गाबनाय जायो। दा नोंथांमोननि गामिया मा समाव आर'ज खालामगोन? बेखौ जोङो माने पुर्निमा अमाबस्या नैथि मंगलबार हायोबा जोङो बे बिस्थिबारावबो जोङो नाजागोन आरोखि बेनो।